Bir होननानै साला जमनानैहाय दुमबाजार साइडआवहाय गावथारदों आंनि फिसाखौ। बेसेबां खस्थ' साननानै खालामदों। गावथारनायनि न'खरफोरखौ साख्रिबो होगोन, अनसुंथाइ होगोन, 5 लाखखौ होगोन। बिमा रान्दिनो दखान खालामनानै जानो होबावगोन होननानैहाय बुंदों बे सारा। आरोबाव आंनि फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानै बुंदोंमोन बे प्रमद सारबो फेरेंगा सारबो। दिनैसिमावबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै। माबाजों आरियाव माबाना जानायाव जादों। ओमफ्राय फिसा सानै दङ। ओमफ्राय हिनजावा बे फिसा गावथारनानैहाय जै दिन फिसा आरो फिसायखौ गावथारदों बे बोसोरावनो बे हिनजावा बिनो हाबा जाहैदों। ओमफ्राय दा आं बेसेबां खस्थ' साननानै खालामदों। माबानाया गावथारनाया बे दुमबाजाराव गावथारदों, दुमबाजाराव सानदो होननायखौ गावथारनानैहाय ओमफ्राय आरो माबा गावनायखौबो खोनाबाय। आयै दिनै मा गावखो सोरखौ गावखो होननानैहाय संहत जालायबाय खोनाजोब्बाय। ओमफ्राय मिथिनानैहाय खोनानानै माबानानै गावनायखौ खोनानानैहाय आङो आरिबाय नै जोंनिखौ गावथारखो ना माखो थांदिनि फै नायदिनि होननानै थांदों आङो होननानै बे दुमबाजार जायगायावहाय थांदों। थांब्ला गैलिया गावथारखाबाय। फिसालानि नामा मामोन मादैना? फिसालानिया सान्दो। बिर होननानै साला जमनानैहाय दुमबाजार साइडआवहाय गावथारदों आंनि फिसाखौ। सरकारा होनाय 5 लाखखौ मोनदोंना मोनाखै मादै मोना? दासिमावबो। पुलिस भेरिफिकेसन जादोंना जायाखै? जादों नै दंखायो फसंथानाबो माबाजोबखादों। ओमफ्राय गावथारखांनानै गसाइगाव टाउन आरियाव माबायाव लांबाय पस्टमर्टम खालामनो। बेयावबो हाजार माजारखौ बिर होननानै नायनो मोनसे सेन्टारनि पुलिस फैदों 101 माबा गावथारनायनि बिरखौ नायनांगौ। बिरखौ मा जातनि बिर बियो बेखौ नायथारनांगौ होननानैहाय पुलिसफोर जोबनो गैयै सेन्टारनि मानसि फैदों गावथारखांनानैहाय। दा मा खावलायनो सानगोन सरकारखौ? सरकारा बेनो बे अनसुंथाइ होनो नागिरदों नालाय प्रमद बर'आ गावथारनायनि न'खरफोरखौ साख्रिबो होगोन, अनसुंथाइ होगोन, 5 लाखखौ होगोन। आरो बे बिमा रान्दिनो दखान खालामनानै जानो होबावगोन होननानैहाय बुंदों बे प्रमद सारा। दिनैसिमाव जोङो मोनथायाखै माला अनसुंथाइखौ। माब्लाबा प्रमद बर'नि खाथियाव थांफेरबाय नामा मादैया? थांबाय बिहैबाय। थेवबो र' होनो आरो बुङो थायो मोनगोन नोंसिनि नाम दंखायो गावथारनायनि लिस्टआ दंजोबखायो मोनगोन मा मोना होननानै बुंदों। आरो फेरेंगा सारनावबो थांदों आङो खेबनै। बावबो फेरेंगा बुंदों फैनाङा नोंसोरो नोंसिनिया दंजोबखायो लिस्टआ फारि दंजोबखायो मोनगोन बे 5 लाखखौ मोनगोन नोंसोरो। नाखै दिनैसिमबो गैया साख्रिबो गैया जेबो गैया। आरोबाव आंनि फिसाखौहाय बे फिसौ सानैखौहाय माबाव नायगोन मागोन सिन्था जानाङा होननानै बुंदोंमोन बे प्रमद सारबो फेरेंगा सारबो। दिनैसिमावबो आं जेबो अनसुंथाइ मोनाखै। ओरैनो खस्थ' भुगिनानै दं आं बे फिसौ सानैखौ। दा माबायावहाय खस्थ'यैहाय आङो फोरोंबाय दा 10आव थांबाय फिसौआ 10आवहाय। 10 मोनबाय? औ 10आव थांबाय खस्थ' फोरोंबाय आङो। सानैबो 10आव ना? सासेया हाबा जाबाय। औ न'आ हाबा जाहैबाय जोंहाय बर' फोथार होननायावहाय हाबा जाहैबाय। बेबो बिनि फिसा सानदोनि सानै थाबाय। बेनो आंनि अनसुंथाइ मोनगोन होननानै आसा खालामनाया प्रमद बर' सारनाव फेरेंगा मोननाव आं खननै खनथाम थांदों फेरेंगा सारनावबो प्रमद सारनावबो दा मोनगोनल' होनना बुङो बियो दिनैसिमबो मोनथाय गैया बेनो आं